खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 29 अक्ट'बर 2021 शुक्रबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल। दिनैनि साना जोबोर मोजां, गुबुननि अनसायनाय मोनगोन, जायखि खामानि मावा मानो जेरावबो जाफुंसारगोन, गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन, जेनिबो जिंगा थानाय नङा। नाथाय अब्लाबो सोरजोंबा एना एनि एबा नांलाय खमलाय जानोबो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। देहाया दिनै मोजाङै थागोन, बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनोबो हागौ। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो, मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन, आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन, गोबां धोन आरजिनोबो हागोन, आयआ बांगोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन, न'खराव दिनै अननानै फैगोन। बहाबा थांनांगौब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो दावबायनो एबा हान्थिनोबो हागोन। गुबुननि गोसोखौ दिनै बोनो हागोन, समाजाव मान मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। जायखि खामानियाव आखाइ होआ मानो मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै मावफुंलांनो हागोन। वृष राशि गिबि हांखो इ उ ब। दिनैनि साना बारा मोजां नङा, गावखौनो लोगो गैजायै बादि हारसिं आरो दरसि मोनगोन। गोजोननि आंखाल जागोन, गोबां जिंगायाव थानांगोन, साननानै आगोर मोनै जानो हागौ। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन आरो गोबां रोखोमनि हेंथा फैनो हागौ। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। गोसोखौ दिनै जोबोर उसुखुथु मोनगोन, गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनो हागौ। गोसोनि बोलोआ लोरबां जागोन, मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन। समाजाव अदेबानि मान मोननो हागोन। रांखावरियाव मोजां, नाथाय खरसायाबो बांगोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। बहाबा थाङोब्ला दिनै सांग्रां जानाया गाहाम, जाब्रबथायनि आसा दङ। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन, बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। देहाया दिनै मोजाङै थागोन, गुबुननि हेफाजाब लानांगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन, सोरबा लोगोआ गाज्रि नोजोर होखोमागोन। सांग्रां जानाया गाहाम, नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनो हागौ। मिथुन राशि गिबि हांखो क स। दिनैनि साना जोबोर मोजां, मोनफ्रोमबो खामानियाव आखा फाखा जानो हागोन, गोबां खामानियाव मुखुब थागोन। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन, देहाया मोजाङैनो थागोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो, मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन, आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन, आयआबो बांगोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन, गोसोनि बोलोआ बांगोन, पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन, बयनिबो गोसोखौ बोनो हागोन। सोरबा गेदेर सुबुंजों बहाबा लोगो मोनलायगोन आरो सावरायलायनो हागोन। न'खराव दिनै अनलायनाय फैगोन, समाजाव बयजोंबो अनसायजागोन, गोसोनि बोलोआ बांगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनो हागौ। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। गोसोनि साननाय आरो लुबैनायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। कर्कट राशि गिबि हांखो ड ह। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोनि साननायफोरा जाफुंगोन, जेरावबो देरहासार जानो हागोन। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन, मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो, नाथाय खरसायाबो बांगोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन, गुबुननि हेफाजाब मोननो हागोन। न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन, गोसोनि साननायफोरखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन। बिमा बिफानि अननाय आरो बोर मोनगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। बहानिफ्रायबा गाहाम खौरां फैनो हागौ। फरायसाफ्रा
फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। सोरबा लोगोनि हेफाजाब मोनगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सिंह राशि गिबि हांखो म ट। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोनि बोलोआ बांगोन। गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। सुथुरखौ गोरलैयैनो फेजेननो हागोन। जेरावबो देरहासार जागोन। लोगोफोरनि अनसायनाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां। आयाबो बांगोन। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। सोरबा लोगोनि हेफाजाब मोनगोन। न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। लाइमोनफोरा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। धोरोमारि बिथिङावबो गोसो दुंखांगोन। कन्या राशि गिबि हांखो प ट। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनो हागौ। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। गोसोनि साननाय आरो लुबैनायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन। तुला राशि गिबि हांखो र ट। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। बहाबा दावबायहैनो खाबु मोनगोन। गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। गोबां जेंनाजों मोगा मोगि जानांनो हागौ। अब्लाबो गोसोनि साननाया जाफुंगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन। समाजाव गोबां मान मोनगोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। सोरबा लोगोनि हेफाजाब मोननो हागोन। समाजावबो बयजोंबो गनायजागोन आरो अनजागोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। वृश्चिक राशि गिबि हांखो न स। दिनैनि साना जोबोर मोजां। मोनफ्रोमबो बिथिङाव गोसो दुंगोन। गुबुनजों गोरोबनो रोंगोन। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। समाजाव मान मोननो हागोन। न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। अब्लाबो नाथाय खरसायाबो बांगोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। नाथाय अब्लाबो लामा सामायाव हान्थियोब्ला सांग्रां जानाया गाहाम। जाब्रबथायनि आसा दङ। गुबुननि हेफाजाब मोनगोन। सोरबा गोजाम लोगोखौ लोगो मोननानै गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन आरो खुसि जागोन। लाइमोनफोरा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। धनु राशि गिबि हांखो ध फ भ। दिनैनि साना जोबोर मोजां। बयजोंबो अनजागोन आरो अनसायजागोन। गुबुननि थाखाय गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। गोसोनि साननायफ्रा जाफुंगोन। बहाबा दावबायहैनो खाबु मोनगोन।
एबा हान्थिनोबो हागोन। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो। आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। समाजाव गोबां मान मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिमा बिफानि अननाय आरो बोर मोनगोन। धोरोमारि बिथिङाव गोसो दुंखांगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। मकर राशि गिबि हांखो ख ज। दिनैनि साना बारा मोजां नङा। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन। माबा नङा माबा मोनसे हेंथा फैनो हागौ। मोजां गाज्रिखौ साननो रोंनाय नङा। गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। गोसोखौ दिनै जोबोर गुलाय गुजाय मोनगोन। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव बारा मोजां नङा। नाङा फाङा खरसाया बांगोन। गोबां धोन खहा जानांनोबो हागौ। बेफार फालांगियाव बारा मोजां नङा। देहाया दिनै मोजाङै थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। न'खराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन। लाइमोनफ्रा गाज्रि खौरां मोननो हागौ। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। कुम्भ राशि गिबि हांखो ग स स। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। माबा मोनसे बेसेन गोसा मुवा मोननो हागौ। बहाबा दावबायहैनो खाबु मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनो हागौ। समाजाव दिनै मान मोनगोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। नाथाय खरसायाबो बांगोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। जायखि खामानि मावा मानो मोनफ्रोमबो खामानियावनो दिनै जाफुंसारगोन आरो मावफुंनोबो हागोन। गोसोनि साननाय आरो लुबैनायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन। मीन राशि गिबि हांखो ड स। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोआ दिनै जोबोर रंजागोन आरो खुसि जागोन। गुबुनखौ अननो रोंगोन आरो गुबुनजों अनजाफिनगोन। सोरबा लोगोनिफ्राय थोजासे हेफाजाब मोनगोन। हरखाबै बहाबा दावबायहैनो खाबु मोननो हागौ। गुबुननि अनसायनाय मोननानै गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोआव गोग्गो आरो गोथों साननाय फैगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। गोबां धोन आरजिनोबो हागोन आरो मोननोबो हागोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। गोसोआ दिनै जोबोर गोख्रों जागोन। गुबुनजों अनसायजागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन आरो पजिटिभ साननो रोंगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो, लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो। एसेनोसै। गोजोन्थों।